Isso. रावखौ खोनाना मोनथिनबाय जेबो गैया आरोबाव जिरायफिनो बे दुखुथिया। फिन बायदि फिन बिदि खोनाबावबाय सोरगोमा राव। रावखौ खोनाना नायथिंबाय जेबो गैया आरोबाव जिरायफिनो बे दुखुथिया। फिन बिदि खोनाबावबाय सोरगोमा राव। गोनो गोथो जाथारबाय बिनि गोसोआव। बिदिनो खेबसे नङा खेबनै नङा थारै खेबथाम मानि बोसोन खोनामोन मारै। हरखाबनो ज्रुम बाज्रुमो मोनासो दैयाव। गावखौनो बुंदों सानना गोसो गोरबोआव। थ' बिदि सोरगोमा राव खोनानानै बियो आरो गोमोहाबनानै खोनासंबाय गथ'आ। बेनिफ्राय बिदि खोनासंबा आरो दसे थानानै बे सोरगोमा रावा आरो फैबावबाय। बुजिबाय? फैबावबा मा जाबाय माने आरो गोमोबाय। ओमफ्राय बे सानबाय मा बे खेबाव आं ज्रुम बाज्रुमनो नामासो दैयाव सानबाय, नाथाय बेवहाय दै गैया। बुजिबाय? बेनिफ्राय अमा रज'ना दं दैनि सेरावनो जखादों नालाय बियो मारो हरखाबनो ज्रुम बाज्रुमो मोनासो दैयाव। गावखौनो बुंदों सानना गोसो गोरबोआव। माने हरखाबनो बै दैयाव बाज्रुमबाय, बिनिफ्राय गावखौनो बुंदों सानना गोसो गोरबोआव। थारमाने बै रावा सोरगोमा रावा जेनेबा बे सोरगोमा रावखौ मा होनदों? सोरगोमा रावखौ राव बुंनाया गावखौनो बुंखादो, आंहा मा सानदों बे आंखौनो बुंखादो। बेनिखायनो बियो बिदि सानना दैयाव ज्रुम बाज्रुमबाय। दैयाव थब्ल'ना जेला मारुआव सिखारो दैयाव आन्दायारि गोसोआ मानोबा स्रां मोनथारो। बेनिफ्राय रोमै रोमैनो खोनासंनो हायो आंनि बे नागिरनाया फैमालसो मिथिया। बै दैयाव माबाफोर दङ होननानै नागिरबायना बे दैयाव, नाथाय मा जाखो दैयाव बिदि नागिरनायाव बे दैयाव जेबो मोनाखिसै। मोनाखैबा बे उनाव सिखारफिननानै थर मोनबाय मा बे आंनि बे नागिरनाया फैमालसो, आं फैमालसो नागिरफ्लांदों, बे नङा जेबो बिदि बियो। बेखौ बुजिनानै मोनबाय आरोना। मुलुगाव सोरबा सासे बिगोमा दंथारो, बिदिनो मैयाव आंनि जोनोम बेफोरो। आं जायनि सायाव देरदों बेनो गुदिमा, बेनो जागोन खांग्रा बाग्रा आंनि बिमा बिफा। मा होनदों? बे मुलुगाव जाय आंखौ दिनैसिम बिदि फेदेरदों, दिनैसिमदि आं देरदों, बे फेदेरगिरियानो बे संसारखौ सोरजिगिरि जाखागोन। सोरबा सासे दङ होननानै आं सानबाय थाथारदों आरो बेनो जाथारगोन। बियो आंखौ फेदेरनो माने बाथौखौ आन्दाज हमदों, बाथौखौ साननानै लादों बाथौखौ दै। खोनादोंना? मा खोनादों? बे बाथौखौ। बाथौखौ सानदों दै। सानदोंमोन। सोर सानदों? आहामा आहामा। आहामा। आहाम गुरुआ। गुरुआ नोंनो थाथो बाथौ बोराइ बाथौखौ फोरोंनांगो। आफा इसोर बोराइ बाथौखौ सानदों बियो, माने आफा इसोर बोराइ बाथौआनो बे सोदोबखौ हरदों होननानै सानदों दै। खावबा, खावबा माने इयाव मा होनदों? ओंथि होनानै दोनदों। खावबा माने पन्चभुख, लावबा माने जिब श्रेष्ठ, आदा माने गेदेमा। खावबा माने पन्चभुख, माने पन्चभुखा मा जाखो? आंबोथ' दौरि नङा नालाय, माखासे ओंथिफोरखौ मिथिनानै मोना। बहाय ओंथि होनानै दोनदो। खावबा माने मोनबा बाहागोखौ पन्चभुखखौ मा देहा अर अख्रांखौ होनदों नामाथाय बेखौ। लावबा माने जिब श्रेष्ठ, लावबा माने बयनिसायबो माने श्रेष्ठ, साबसिन जिबि, जेरै मानसि, बेखौ बुंदों। आदा माने गेदेमा, गोसोम अगियान, गोसोम माने गियान गैयि, जेरै जों खोमसियाव जेबो नुवा, बेखौ बुंदों अगियान। आरो दैयाव बारसोम होननाया होनदों अमृत साग्राव दुगैनाय एबा खर'नि गियान सानस्रिजों साननाय। दैयाव बारसोमनाया माखौ होनदों? जेनेबा अमृत सागराव, अमृत सागराव माने अमृत लैथो, बे अमृत लैथोआव बुंदों माने दुगैनो, माने जेरै खायसेया गावनि गियाननि थाखाय बायदिसिना बिजाब फरायो, बायदिसिना गुबुन गुबुन जायगायाव थाङो, नायथिङो, माने बेफोरबायदिनो। आरो नङाबा मा होनदों? खर'नि गियानजों साननायखौनो माने मा बुंदों? दैयाव बारसोम होननानै बुंदों। दैयाव बारसोमनाय, दाखालि दुगैनाया, बे दुगैबा दैयाव मैलाया थांजोब्बायना, मैलाया आखाइनि मोदोमनि थाङोना थाङा? थाङो। थाङोब्ला बेबायदि माने मैलाखौ मैलाखौ गालिनानै इदि इदि होनानै साफा जालाङो आरो। बिदि होनानै साफा जालांनांगो। आरो बिनि अनगायैबो मा होनदों? दैयाव बारसोम माने गियाननि दै, जाय दैयाव गियान दं, माने दैयाव गियान थाया। जेनेबा हमना ला, जेराव जेराव गियान गोनां जायगा, जेराव जेराव थाबा जों गियान मोनो, मोजां गियान मोनो, बेबायदि जायगायाव बारसोमनो खोथादों। गियानालाय सब गियान, दंफां गाखोनायाबो मोनसे गियान खायदा, हाग्रा दाननायाबो मोनसे गियान, बा बोरमा दाननायाबो मोनसे गियान, हाथाय खालामनायाबो मोनसे गियान, सोरबा बेमारिखौ फोथांनायाबो मोनसे गियान, आरो इसोरखौ सिबिनायाबो मोनसे गियान। मा मा गियाना जोंनि थाखाय साबसिन, मा मा गियानखौ जेराव जेराव मोनो, बेखौ जों नागिरनानै बे जायगायाव बारसोमनो खोथादों। बेखौनो दैयाव बारसोम होननानै बुंदों दे। बिदि सानना खुदियाया खुलियाव फैयो, बे समनिफ्रायनो सिजौखौ। खुलुमो बियो। सिजौनि गुदि बिथाया बेयावनो फैबाय। बिनिफ्रायनो सिजौआ इसोरनि नेरसोन जाबाय। मा होनो बै खालिनिफ्रायनो बियो माने फैफिनबाय। माने बियो फैफिनबाय आरोना। लाइभ जादों जायाखै जाखो मा फायना जाखो? मा होनदों? दाननानै जेबो गैनांगौ। हाबाब हाबाब। एसे दुखुनांथाव जाबाय। बिदि सानना खुदिया खुलियाव फैयो। बे समनिफ्रायनो सिजौखौ खुलुमो बियो। सिजौनि गुदि बिथाया बेयावनो फैबाय। बिनिफ्रायनो सिजौआ इसोरनि नेरसोन जाबाय। मा होनदों माने बै खालिनिफ्रायनो माने फैफिनबाय बे सिजौ थिलियाव फैनानै बे गावनि खुलियाव फैनानै बे सिजौखौ खुलुमफैयो। बे खुलुमनायावनो खुलुमबाय थानायावनो बे सिजौ जेरै हानि बिथा थायो बे बिथाया फैयो आरो हा बे बिथाया फैयो। दानिया खोनासंदो गियानि सुबुं नोंसोरो खावबा लावबा आदा गोसोमा बेफोरो। बेखेवना होनि नोंसोरनो रोखायै बेखौ साननानै नायदो मोजाङै बेफोरो रावखौ। खावबा लावबा बिराद दुखु मोनबायलां। मा जादों बेयो? मा मेसेज फैदों बाहाय?